जोंनि बर'फोरनि जे संग्रामनि जारिमिन बे संग्रामनि जारिमिनाव बे मोनथाम एकर्डआ मोनफा मोनफा जांख्ला जों 1993 मायथाइनि 20 फेब्रुआरियावहाय बड'लेण्ड अट'नमास एकर्ड जे खालामदोंमोन जों बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि जे एकर्ड बियो मोनसे गिबि जांख्ला जे एकर्डनि गेजेरजों बड'लेण्ड सोदोबखौहाय सरकारा स्वीकृति होजेनदोंमोन। बिनि उनाव 1993 नि उनाव गोदान मोनसे आन्दलन जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बड' लिबारेशन टाइगार्सनि लोगोसेयै जोंहा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनिबो मोनसे आन्दलन जादोंमोन। गासिबो आन्दलनफोरनि गेजेरजों 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव जे बिटिसि सुक्ति जादोंमोन बियो मोनसे आरो गोजौनि जांख्लामोन बर' हारिनि संग्रामनि जारिमिनाव। फैयै फैयै फैनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बिटिआर सुक्ति जादोंमोन बे बिटिआर सुक्तिया आरो गोजौसिन जांख्ला बिटिसिनिबो बे गोजौसिन जांख्ला। मानो होनोबा जोंनि बर'फोरनि जे माखासे डिमान्डफोर दंमोन गिबि डिमान्डआनो जाहैबाय जोंहा आलादा रायजो बड'लेण्ड, नैथियावनो जाबाय जोंहा ब्रह्मपुत्रनि खोलाहा थानाय जे बर'फोर दङ बिथांमोननि राजखान्थियारि मोनथाय आरो थामथि दाबियानो जाहैबाय कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लायाव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय एसटि डिमान्ड। दा जोङो बिटिआर एकर्डआव नायोब्ला जोङो जोंनि बिटिआरनि सिमनाखौ बांहोनायजों लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरखौ सोसननायजों लोगोसे जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो दानो हादों। गतिके बिटिसिनि सिङाव आरो बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय राजखान्थियारि मोनथायखौ जोङो रैखाथि होनो हादों बिटिआर एकर्डनि गेजेरजों। गतिके मोनथामबो एकर्डआ जोंनि थाखाय जोबोद ओंथि गोनां, जोबोद जारिमिनारि आरो जोंनि थाखाय हेफाजाब आरो मुलाम्फा जानायनि एकर्ड होननानै आं सानो।